Hello लोगोफोर good morning माबायदि दं नोंसोर welcome back to my channel जागासिखौ बराय हरबाय दिनै फुंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आं बिसनानिफ्राय ओरैबायदि खामानि दं ओमफ्राय अखा हानानै थिगसे फुङाव जोङो दासो सिखारथारबाय नै 7ता जालायबाय दिनै बिराद खामानि दं दिनैहाय फार्स्टआवनो गुलुनि अबस्थाखौ नाय मा जाबाय थादों गुलुआ मैया अरजाबाय नै बेहाय बेरेजों नायबा बेरे अरजाबाय मैयायो ओमफ्राय उनाव मावजिजों नै बेहाय खुसेर जाबाय ओमफ्राय उनाव नै दाखालि बेहाय गोलैनानै दोलालाजोब्बाय ओमफ्राय ना आथिंनिखौ नायनियाबा इमोन ना आथिंनिया इ नङा ओइसोमोन ओमफ्राय मोज्लायजों जानानै नै आथिङा बुलाजोब्बाय दाख्लैयो थिफुलाजोबदों आयै अबस्था गैया गथ'आ मा जागासिनो दं बे साननैसो ओमफ्राय जों दिनैहाय बरबरियाव थांगोन अजानाव लांनो बेखौ मावजि अरदों नालाय थ' बेखायनो आरो बिनानाव सासेखौ ओंखाम जानो लिंहरदों काजिन सिस्टारखौ प्रेगनेन्ट नालाय थ' बेखौ जाहोनो नागिरदों ओंखाम बिराद खामानि दङ कारन रावबो गैया दिनै आरो रबिबार बाजारबो नालाय हाथायाव थांजोबगोन आइजो बाबाजो रानिजों आंजों गासिबो खामानिखौ मावनांगोन अखा हाबाथ' मिथिखायो माबायदि लेथ्रा जायो न'आव ओमफ्राय मानसि लाबोगोन ओमफ्राय आरो एसे एनै न' साफा खालामाबा लेथ्रानो ओंखायनोथ' दिनै फुंनिफ्रायनो माबागोन दा आङो फुंनि आंनि जिखिनि मावनो गोनां बेखिनिखौ मावनोसै फुङाव आंना मोनसे डिउटि दंना बे साननैसोआ डाइटिं खालामबाय थानायनि दा आङो देखायनोसै आङो फुङाव मा खालामगोन फार्स्टनिफ्रायनो अके लेट्स गो आङो फार्स्टआव मा खालामगोन फार्स्टआवनो आङो देखायनोसै नायबानो जाबाय दा आङो बेहाय फैग्रोबाय अमाया दासो एसे आदार जाहांबाय बे अमाया जे ओमफ्राय मासे बायबावगोन नो बोरि माखा हाथायाव आङो एकदम बायनो गिनानैनो बायहैयासै माने फारामनि अमासो जि गोबावजोंसो आदार जायो ओमफ्राय दाबो मोजाङै जाबावा बे अमाया माबा ओंखाम बिदि माबा माबि बिदि संनानै होबासो जायो फारामाव बे ओरैजाय माबा मा होनोमोनलाय बेखौ दाउ बिबु माबा बिबु संनानै होग्रानदां बे फारामनि ओमफ्राय उनाव हायाव होबासो जायो आदारखौनो गामलायाव जानो रोङा जि मिनथावसो जि खस्थ' दासो एसे जाहांबाय ओमफ्राय जि गोथां खाथियावनो थांनो होआ आयु ओमफ्राय दासो एसे माबा जाबाय ओमफ्राय हांसोआबो नै आंना बेखिनिया बेहाय 7 जरा दङ आरो ओमफ्राय लाबोबावगोन दा लाबोआखै आइमोना रुबिबारबाथाय सोलाबा ना फानोना ओमफ्राय आङो दा बेहाय हांसोखौ दिहुनग्रोबाय ओमफ्राय दा आंनि दैलि रुटिनखौ आङो स्टार्ट खालामनोसै आरोना दा नैबेहाय आङो बे मस्ला बेहाय माबा माबि मस्ला दं आं उनाव बारा मोजाङै प्रपारलि खोन्थागोन दां बेखौ गुदुं खालामग्रोनानै लोङो आरो एसे दुंब्रुद हरावनो सोमनानै दोनो आं बेखौ ओमफ्राय दुंब्रुद खालामनानै लोङो आङो ओमफ्राय बेखौ लोंखांनायनि उनाव दै गुदुं जानो आङो ओमफ्राय बेथ'आ जि डिस्टार्ब साला ओंखाम बिनानै ओंखाम दौग्रोनो थांबाय आङो मिनथाव मोनसोरि ओमफ्राय दैखौ गिलासनै लोंखांनानै आङो लेबु बेनिफ्राय मा होनोमोनलाय बेखौ लेबु बिदि खावसे माबानानै कफि ब्लेक कफि बेखौ सोमनानै दसे दोनो आरोना दसे दोननानै नै आंना जोब्बाय ब्लेक कफियाबो ओमफ्राय बेहाय सोना होनोसै आङो जोब्बाय नालाय माने फैला बियो ओंखायनोथ' दा खोबना दोननानै दसे आङो नैबेहाय आदार होफैग्रोबाय आरो हांसोनो बेखौ गारो आङो दैखौ सोलायबाय थायो माने दै लोङोना बिसोरो दैखौ होग्रोयो ओमफ्राय उनावहाय आदार होयो बिदि आरो अमानिखौबो गामलाखौ आङो सानफ्रोमबो सुयो दै ओमफ्राय बेखिनि आंनि फुंनि रुटिन दे सानफ्रोमबो मावनाय ओमफ्राय अमानि एसे आद्रा थानाय आदारखौ मोसौनो सुस्रानानै होबाय आङो मोसौनि दै होग्रा बाल्थिङाव आरो जि फ्लिउ फ्लिउ फैग्रा जाबाय आंना हांसोफोरा जि मोजां मोनखायो आङो सिगां बिदि बारा मोजां मोनामोन खिन्थु दा बिदि माने आदार होदाव लकडाउनाव हांसोबो फिसिदोंमोन ना थ' दा मोजां मोनग्रा जाबाय आं अमानोबो हैबाय ओमफ्राय नै बेखिनिखौ आङो लोंसिगोन ओमफ्राय नै अमाया एसे जाहांबायना दासो आदारखौ ओमफ्राय फोरखौसो खनजा जायो जि लेथ्राखा जि गरम जाजोब्बाय बेखिनिखौ माबा होनायावनो आयै
दालचिनि माबानानै गुदुं खालामबाय आरो गुदुं खालामनानै गोदौ होनानै नै बिदिहाय लोङो ओमफ्राय एसे गुसु जाहोनोसै आं बेखौ माने लोंनो हायाना बांद्राय गुदुंखौहाय ओमफ्राय नायदो गोलोमदैयाव बस्था गैला आंना गुरजि जि जाजोबलायथारबाय जि गरम फुंनिफ्रायनो दा बेखौ लोंनोसै आङो मोजां नाङो बेखौ लोंखांनायनि उनावसो आङो फ्रेस मोनो एकदमबारे बेथ'आ जि आरामसे माबा नायबाय थादों ट्रेक्टर भिडिअ खालि बेना बेनोल'सै ओमफ्राय बेखौ लोंखांनानै फंबाया बुंबाय आं ओंखाम उखैसोबाय बिदि होननानै आङो आलु सालु हानानै ओंखाम जाननानै होबाय आरो ओमफ्राय आंना ग्रिन टिनि प्रिपेरेसनबो खालामखांनो दङ माने बेखौ लोंखांनायनि उनाव दसे थानानै ग्रिन टि लोङो आङो ओंखामबो जानबाय थाबाय ओमफ्राय ग्रिन टिबो लोंनोसै माने दैयाथ' एकदम गुदुंखौ लोंबायानो थाखायो 5 लिटार करि लोङो आङो सानफ्रोमबो दै गुदुङा थाबाय थाखायो ओमफ्राय ग्रिन टिखौहाय खननै लोङो फुङाव खनसे इभिनिं खनसे ओमफ्राय बेथ'आ अबेयाव जोनायमोन अबेखिनियावनो दाख्लै सोरनो भट होनाय नोङो सोरनो भट होनाय पुलिसनो जि खारलांदो इयो भट होनो थांनायाव आंबो थुगौमोन भट पुलिसनो मावजि अरनायखौ देखायलाय खनसे आरोबाव मावजि अरनाया मानो नै मोनज्रेदलायबाय नै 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 ओंखाम आरि ओंख्रिखौबो संखांनानै आङो नैबेहाय मोसौ सेरनो फैबाय आगैमोना सोरबा बुंदोंमोन जे आब' मोसौ गाइखेर सेरनायनि भिडिअखौ लाबोबाव होननानै दा आं दैलि रुटिनावहाय मालाबा बेखौबो खालामो नालाय माने सानफ्रोमबो सेरा आङो आइयाबो सेरो खिन्थु आं जे दिनानिफ्राय सेरग्रा जादों आइया आंखौनो लामा नायबाय थाग्रा जाग्रा जाबाय ओमफ्राय जि थाम्फै जायो दानिया ओमफ्राय रानिखौ थाम्फै होहोनासो सेरदों आं ओमफ्राय जाहोना मा जायो मोसौआ खेबनै सेरजायानो ओमफ्राय माबाबो दावबाय थायो आङो खेबनै सेरनो होनबा खेबनै सेरबाबो बे एखेयानो उनावहाय गखाया गाइखेरानो जोंहाना मोसौआ फार्स्टआवनो जि गयो आरो ओमफ्राय दिनैहाय 1 लिटारनि एसे बारा गदोंमोन 1.5 लिटार जास्लाबासै आरो मालाबा गांसो बुरजा मोनजाबाथाय 1.5 लिटार गयो खिन्थु दिनैहाय गवासै नै बेखिनि 1 लिटार फुवासे दंमोन बेहाय दुगैनानै फैखांबाय आङो ओमफ्राय खोथाया मा जाहैबाय बिनानावखौ ओंखाम जानो लिंनाया केन्सेल जाहैबाय माने आब' गिदिर फैदों ओमफ्राय आब' गेजेरबो फैगोननो दिनै ओमफ्राय उनावहाय दिनैनो थांसिगोन नानिया ओजोंहाय न'आवबो लेंहरगासिनो ओमफ्राय आब'मोनजों थांफासिगोन नालाय थ' बैसागुनि बिसोरबो जमाहाय खनसे जानो होननानै जमायै फैदों नालाय दा न'आवनो दाउ बुथारबायनो ओमफ्राय जोंनाव दा फैथ'ला बियो आं आइमोनखौबो बादा हरबाय बाजार खालामनांला होननानै आरो मा जाहैबावबाय मिथिगोना अजानाव थांनो नागिरनायाबो आङो बावनानै दंमोन मिथिखायो हिनजावफोरनि मासिक प्रब्लेमखौ रानिनाबो जादों आंनाबो जादों रानिना साननै सिगाङाव आंना साननै उनावहाय ओमफ्राय उनावहाय दा अजानाव थांनो आरो बोरैहाय बिदि प्रब्लेमाव ओंखायनोथ' आइमोनखौ खोन्थाहरबाय आङो दा बिसोरो हाथाइनिफ्राय थाब सफैबाथाय आइमोना थांथोसै ओमफ्राय राजाखौ लाना थांथोसै गोबादों बियो फुङावहाय एसे बिस थादोंदां ओमफ्राय दा जोङो दुगैखांनानै रेडि जानानै थांनो नागिरदोंहाय गामियाव जोंना बैसागुनि गथ'फोरनो ओमफ्राय बिहामजोफोरनो खेला होयो बेखौ नायनो ओमफ्राय बिथ'आबो नायनो रानियाबो थांगोन नालाय आंबो थांफानोसै दा खामानि जोबथ'बाय सब खामानियानो केन्सेल जाजोब्बाय नालाय बेहायनो थांना फैनोसै दिनानै ओमफ्राय जोब्बाय बिथाङाबो रेडि जानोसै रानिया रेडि ओइ नै रेडि जाखांबाय ओमफ्राय दा आंहा रेडि जानोसै जाबाय रेडि थांनोसै दा ओमफ्राय फैजोबाखै नै जोंहानि न'नि अबस्थाया दिनै बिसना सादर सुनानै होदों आङो ओइ नै नायलाय इसोर सानैखौ मा दुस्थ'था जाथारबाय दा बिदिन्थायाबो साला रिमाखौ नेगासिनो जों दा आवा जोंना सिखाया हाथायाव थांजोबदो सानदेबाथाय रावनावबो साइकेल मोना बायलाबाबो खामानि होयो इदिनखालि ना ओमफ्राय बेटारि रिक्सा मोनबालाय थांजागोन आरो 10 थाखा होनानै दा बेटारि रिक्साखौ नेनो थाखाय जोंफोरनिया धर्ज गैला 10 टंखौ लेंहरनो गोनांबा बेखिनिखौनो 100 लागोन इयो आरो रसमा मालाय हाथाय गायो दाना थांनोसै रेडि जाबाय गासिबो फैजोब्बाय जोंना लोगोफोर रिमा गुसेब ओमफ्राय नै
साथाखौ मानो आरो इदि खालामलायखो बेखिनिया जों थांगोन खेलाया खोमा जोंना लेटसो जाद्रायबाय 1 घन्टा जाबाय खामानि मावनायावनो साथा लानोसै ओइ नै एनाउन्स होगासिनोसै एलपि स्कुलनि होनबाय आयौ जि सान्दुं गोसाया दे माबार फैदो थांसै दरजाया मारै जनंनियाबो दरजाया फैसा लायाबा रानि फैसा ला साथायाबो नायदे मोनाखै ओइहाय नै माबायावनो दैसै बायनानै दोननांगोन 100खौ ला 100खौ थांनोसै लोगोफोर दा जोङो नुगोन आयै ओमफ्राय उनाव आंना सेन्देलाबो नै इखोसो गानना जनंनि सेन्देल गैया जाहानि बिबारानो हा हर होमबा लाबो दुब्लिजों थांगोन जोङो साइकेलजों थांना माला साइकेला गासिनाबो गैया नालाय ओइ नै मादैया लाबोनो नागिरदों औ मा जालायखो गानलायखो इखो सेन्देलखौ ओमफ्राय माथो आंहा गानगोन ना इखो मानो लेथ्रा नुदोंलै नुवाखै गानो आङो इखौनो इ गामियावलाय माथो जानोना कम्फर्टेबलखौसो नायनांगौ लेथ्रा नुनायखौनो इखौ हालासो दे बै नै जुथा गाना आयौ नुवाखै एकदमबारे आरो नेबावबावबाय बे सिख्लाफोरनि आखलाबाथाय जाथारालै रिलारा मानसिनि ओंखाय एकदमबारे मा जाखो दुब्लिजों बारस'नानै थांसै खेला होगासियानो मालाय नङाबा दाय सासे राजा गेलेनो फैदों नालाय मोननाय नङा सासे थाबोबाय नै लोगो सासे लिंहैनो थांबावदो फैथों बेयो लासैनो जोंहा थांग्रोनोसै नङाबा गेलेनो मोननाय नङा राजाया मैया जों गामि नैथिंजायनिया एसे दस्रा ओइ फिल्डआव ओमफ्राय नै सासेया मा जाखो दहाय नै मा गाबख्रावबाय थानायाव खेला गेलेनायाव ग्रिन जाजोब्बाय दासो गामिया हा ओंखायनोथ' मा बिदिनो दानजोनथ' मानो हायसोलै थ' खारनाय बादायलायनाय जागासिनो हिनजावसाफोरनि हाइ स्कुल सेक्सननि जाबायानो जि मेंबाय दुब्लिजों फैबाय मानसियानो गैया दिनै सानदे ना बयबो हाथायाव थांजोबदो masih gosla kunane hanza zaize नोंबो बारनो बे जाहैबाय उन्दै गथ'फोरनि हाइ जाम्प नङा लं जाम्प आबिदिन्था नों बारा बार सोर फार्स्ट थांखो सोर सेकेन्ड थांखो पात्ताखौनो मोनलायलाय लाङासै माबा गथ'फोरा जि नैबेनि फार्स्ट बा अबस्था गैलायला हाइ जाम्पनि प्रिपेरेसन खालामगासिनो आइदै फार्स्ट प्राइज विनार फार्स्ट प्राइज विनार गथ'फोरनि ओमफ्राय सेकेन्डआ सोर सेकेन्ड बारनो हायना एबार गर्ल्सफोरनि हाइ जाम्प उन्दै गथ'फोरनि थाबायबोयोसो बिहा आरो गथ'फोरा रावबो रोङाखैमोन ओमफ्राय उनाव जि बुजायफैबाय बिसोरो नै बिदि बारनांगौ बिदि होननानै बारफेरा बिसोरो बिदिहाय ओमफ्राय सोर फार्स्ट रैसुमै होननाया थादों नामाबा फार्स्ट बारबाय जि मिन्टा बारखायो ओमफ्राय
बेलेग खेला ओमफ्राय बिथिं जाथ'नाय बेलेग खेला जागासिनो बेनिया जि दुस्थ' दसेबो दलद थाया होमबा ओमफ्राय दा बेयो एमि सेक्सननि माबा एमि ना हायमोनलाय बिसोरो एमि सेक्सननि बिसोरो बिराद आराम आराम बारथारदोंमोन गथ'फोरा दा बेयो जाहैबाय हाइ सेक्सननि गथ'फोरनि बहुत डेन्जार हायो दे बिसोरो नैबे जाहैबाय काजिन ब्रादार ओमफ्राय फार्स्ट प्राइजआ नैबेनानो थादों 15 फुट बारखादों बेयो फार्स्ट प्राइज बेयो बे थार्ड थादों नामा बेनाबो 14 एसे बारदोंदां ओमफ्राय सेकेन्डआ जाबाय काजिन ब्रादार नैबे थादों बेनाबो 15 थांथारसिगौमोन गथ'फ्रा जि हाग्रा जाबाय आयु बिसोरो गेलेबायानो थाखाय ओमफ्राय बे माबा बे रिजेक्ट जाबाय दा जोंना भिडिअखौ नैबेखिनियावनो फोजोबथ'नांगोन कारन बिराद खेला दंबावो आरो बावहाय हिन्जावफोरनि खारनाय दंबावो आरो नैबेसोरनि बयसफोरनिनो माबा दंबावो मा होनोमोनलाय बेखौ मा हाइ जाम्प दंबावो बिराद गोजौ गोजौ बारथारदों बेबो ओमफ्राय बेखिनिखौ नेनो थाखाय नोंसोरो वेट खालामनांगोन दसे कारन आं बे भिडिअखौ जुदि फुङाव होगोनबा ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौ आङो बेलासि होनांसिगोन उपाय गैया दा भिडिअखौ दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ